मर्निं लोगोफोर दिनै हाबा जानो थांगासिनो जोङो नोंथांमोनखौ सिथिगोन जोंनि बिश्वनाथ सारियालिनि उदालगुरि गामियाव हाबा जानो थांगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था नै दा ओंखारहोलांबाय नै हाबा जानोसो थांसै नै ओमफ्राय गोजां बोथोर नालाय गोजां बोथोरनि हाबा कम्बल लादो आरो कम्बल लादो आंहा दै बेसो आंनिबो दोङो फिसालानि कम्बल आंनि कम्बल दा फाइबानो नांगोन जि गोजां बोगोन फाइबानो मोनाबोगोन ओंखायनो कम्बल लादो गारियाबो फैबाय लोगोफोर मोनफैबाय नै हाबायावहा नै गेट मोखाङाव मोनफैबाय जों नै जा सिख्लाया भिडिअ लागासिनो स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ सिथिगोन आं दायो हाबलांसै थु मोनहैजोब्बाय मालाय आंनो सिखानो होना हिन्जाव गोदाना हौवा गोदानखौ गानहोबाय माला Nimoksa spesial Nimak cicai एक गुड थाव चटनी पकाओ अमा बिबौनि भाजि जानोसै नै आं जाबाय ने गोथाव ना गोथाव ना बाजै लोगोआलाय खोरो बिनि लोगोआलाय फैथाखै अमा बिबौ जानोसै नै अमा बिबौ दरा गोदान हिन्जाव गोदान सानैदोनो गसंना दोङो बिथिं जगासिनो गासैबो नै
जों गामिनि दै इफोरो खैना गोदान लागोनि खैना गोदाननि बिबानै बिबाजै